बाक्सानि जफादं मिलन माइनाव फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों श्री श्री लक्ष्मी फुजा फालिदों। रायजोनि दाब दाब जायगायाव खुंनाय बादिनो बाक्सानि जफादंआवबो दिनैनिफ्राय श्री श्री लक्ष्मी फुजाखौ खुंफुंदों। बेबादिनो दिनैनिफ्राय जागायनानै 12 अक्ट'बरसिम सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोनखौ मिथिहोदों खुंफुं आफादा। मिथिहोनाय बादिब्ला फुजानि समाव सानफ्रामबो खेराइ मोसानाय, मोनाबिलियाव बर' सावथुन दिन्थिफुंनाय आरो आलांगा नायजाब दिन्थिफुंनाय बायदि हाबाफारिफोरबो लानाय जादों। लोगोसे जोबथा सानखालि मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय केसेटजों मोसानाय बादायलायनाय आरो 10 रिंगानिफ्राय हरसे देंखो मोनाबिलि मेथाइ रोजाबनाय हाबाफारिबो लानाय जादों होननानै फोरमायदों फुजा सामलाय आफादनि आफादगिरि सोमबार रामसियारिया। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड निउस नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। जों देग्लायहाय जोंनि बे फुजाया थारमाने खुंगा 53थि बोसोर जाबाय नै देग्लायजों। बे 53थि बोसोर खुंगायाव जों सानब्रैनि हाबाफारि खुंनो थाखाय आखायाव थाम-थिम खालामदों। नै दिनै सेथि सान। बे सेथि सानाव जोङो हाबाफारि लेखायै जोङो बाथौ सिबिनाय, बे बाथौ सिबिनाय हाबाफारियाव थांबाय आरो बेजों लोगोसे जों बाथौ दरखं बेखेवनायाव थांबाय। दा दंबावो मोनसे हाबाफारि मन्स' बेखेवनाय। नैबेखौ जों दसे समनि उनाव जों बेखेवनो आखायाव लादों आरो बे बेखेवखांनायनि उनावनो जोङो 3 रिंगानिफ्राय जोङो बेलासि 3 रिंगानिफ्राय जोङो खेराइ मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बेनिफ्राय 6 रिंगायाव सिनेमा सावथुन दिन्थिफुंनाय लादों। बेनिफ्राय मोनाबिलिनि 10 रिंगायाव जोङो खुला नायजाब सना माइनाव बरमा नायजाब आफादखौ जोङो देखायनो आखायाव लादों आरो जोङो नैथि हाबाफारियाव जोङो 23 खालार खालि बेबायदिनो जोङो सानब्रैनि हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो खुंलांनो होननानै बे एखे रोखोमैनो जों हाबाफारिखौ थारमाने आखायाव लानाय जादों आरो जोबथारनायाव जोङो थामथि हराव केसेट डेन्स मोसाहोनानै जों बादायलायनाय हाबाफारिबो लादों। बेनिफ्राय सिनेमा सावथुन थागोन। बेनिफ्राय आरो खुला नायजाबा गैला जाहैगोन इदिनखालि थारमाने जोबहैगोन। बेनिफ्राय जोङो लास्ट खालि जोङो 25 खालार खालि जोङो मोनाबिलि देंखो मोनाबिलि एकदम अखा थमब्लेट बादायलायनायखौ जोङो आखायाव लादों आरो सिनेमायाबो थागोन आरो जोंहा बान्था राननाय हाबाफारिबो सोलिनाय जागोन थारमाने। देंखो मोनाबिलि हांख्रायगिरि थारमाने बेखेवगिरिखौ जोंनि बे पलासि नामा गामिया दांमुर गामिनिनो बिथाङा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, बिथांनि मुङानो जाबाय उदैमल बर'। बिथांखौनो जोङो बे केसेट डेन्स बेखेवगिरि हिसाबै जों बिथांखौ सायख'नाय जादों। दा गायक हिसाबै जोङो बै सानखालि जोङो जयन्त कसारि सासे लादों। बेनिफ्राय आरो जयन्त रामसियारिखौ जों लादों। दा नायगिरि बिथांमोनखौ जोङो देग्लाय बोसोराव थारमाने अन्य बोसोराव जोङो लकडाउननि थाखाय थारमाने जोङो मोजाङै गाजा गोमजायै खुंनो हायाखैमोन। बेनिखायनो नैबे देग्लाय बोसोराव गाजा गोमजायै फैनानै जोंनि बे माइनाव फुजाखौ एकदम गासैबो गावनि फुजा होनानै थारमाने लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे फुजासालिखौ समायहोब्ला जोङो जोंनि बे आफादनिफ्राय फुजा कमिटि आफादनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनगौमोन होननानै जों नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव
सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आन्जादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-206-133 9101536360